राजखान्थिया जाहैबाय रायजो खुंनाय रायजोनि खामानि मावनाय आरो बेबायदि हिसाबै जेसेबां राजखान्थि हान्जा दादों बयनिबो थांखियानो एखे जे इलेक्सन गेलेनानै बोरैबा रायजोखौ खुंनो हानाय दा बिटिसिखौ खुंनो हानाय माने मा होनो बेबायदि सुजुग मोनो नामा बा रायजो राजानि सापर्ट मोननानै देरहानो हायो नामा बेनि थाखाय गासै राजखान्थि हान्जायानो खामानि मावो दा बिटिसिआव इलेक्शना बारा गोबाव गैलाखाय बिटिसिआव दा इलेक्शननि बोथोर माने गायनाय फुनायनि बोथोर आबादनि थिग राजखान्थिगिरिफोरनि थाखायबो बियो मोनसे राजखान्थियाव गावबा गावनि गोहोखौ गोरा खालामनायनि बे सम बे हिसाबै बेफोर बाथ्राफ्रा माने सोलिबाय थादों अदेबानि बेयो गासैबो रायजोनि सायाव रायजोआ सोरखौ पसन्द खालामो रायजोआ सोरखौ पसन्द खालामा बेनिफ्राय राजखान्थि हान्जाया माबायदि बिखान्थि लायो बड'लेण्डनि थाखाय आरो बेखौ रायजोआ बेसेबां मोजां मोनो बेफोर बिखान्थिफोरखौ गतिके बे नर्मेल प्रसेस जोंनि भारतनि संबिजित माने मथे जोंनि काउन्सिलाबो बड'लेण्ड काउन्सिलाबो रायजोनि प्रतिनिधिनि दारै सरकार दानांगौ आरो बेनो जाहैबाय इलेक्शननि दारै गतिके बे हिसाबै बे संबिधानै बयबो जिथु हाबा मावनाय बाखियाथ' राजखान्थि हान्जा जेसेबां दं सोरबा लोगो नांनाय सोरबा हारसिं इलेक्शन गेलेगोन खिन्थु रायजोआ जायनो भट होगोन बेनो जागोन ओंखायनो खुनु दखलनि बाथ्रा गैया आंनि बेयाव जेबो बाथ्रा गैया आरो राजखान्थि हान्जाफ्रासो बेफोरखौ थांखि लायो रावबो व्यक्तिनि लुबैनाय हास्थायनाय साननाय बेफोर रज'आ राजखान्थि हान्जायाव गतिके दा इलेक्शन फैनाय लोगो लोगो खौरांगिरियानो जा बा राजखान्थिनि बिजिरगिरिफ्रानो जा बिसोरो माखासे आबहावाफोरखौ नायनानै बेबायदिनो खायफा मानसिनि नाम लायो दा बिजेपिनिफ्राय आङो बड'लेण्ड ओनसोलाव एमएलए जानानै स्पिकार जादों नालाय गतिके बिजेपि होननानै नागिरोबा आंखौ नुयो ओंखायनो बयबो आंनि नामबो लायो गुबुनफोरनि नामबो लायो जायखौ नुयो जेरै प्रमद बर' बिथांनि नाम लायो दिनै हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांनि नाम लायो दिनै दा बेबायदिनो बिजेपि होननाय लोगो लोगो बिजेपिआव रावखौबो नुफेरथ'वाखै चिफ जानाय गतिके आं दिनै स्पिकार दं नालाय बेखौनो मानसिफ्रा ओरैनो सानो आरो मा जे बिजेपिबाथ' बेनो जानो हागौ जेरै बिपिएफ होनबा गुबुनाबो जागोन नामा बेखौ सानालासिनो थोंजों बयबो हाग्रामा सानो दिनै इउपिपिएल होननाय लोगो लोगो थोंजों बयबो प्रमद बर' मानगोनां बिथांखौनो साननानै लायो खारन रायजोआ जेखौ नुयो खौरांगिरिया जेखौ नुयो राजखान्थिगिरिफ्रा जेखौ नुयो बेखौनो लानानै सरसा जायो दा बिजेपिनि बाथ्रा फैनाय लोगो लोगो थ' बिजेपिनिफ्राय सोर दं बेखौ नागिरनायाव दा जिहेतु बड'लेण्डआव माने आंखौ सासे स्पिकार हिसाबै गोजौ सारियाव नुदों नालाय बे हिसाबै बेखौ सावरायनायाव आंनि नामखौ लाबोयो आंहा व्यक्तिगत बेवहाय जेबो गैया बिजेपिआ अलरेडि फोसावबाय बाइ इलेक्शनाव जोंनि एलायन्सखौनो माने सापर्ट खालामगोन जेराव एलायन्सनि केन्डिडेट बाखिथ' बिजेपिआ बिजाथि होगोन बड'लेण्डआव मोनसे समस्ति दं सिडली आरो बे सिडलीयाव माने इउपिपिएलआनो गेलेगोन आरो इउपिपिएलखौ माने फुललि सापर्ट होनानै जेरैखि जायाबाबो देरहाहोनायनि खामानिखौ बिजेपिआ मावगोन होननानै अलरेडि फोसावदों बेवहाय आरो बङाइगाव मोनसे दं फनिभूषन चौधुरी मानाव गेदेर बिथांनि बेवहाय एसडिपिआनो गेलेगोन बेवहायबो माने मा होनो बिटिसि ओनसोलनि काजलगाव समस्तिनि गोबांथार ओनसोला बेवहाय गोलैयो गतिके बे ओनसोलाव बिटिसिनिफ्राय जोंनि जि माने मा होनो बिजेपिनि मावथिफ्रा बेवहाय फुललि एसडिपिनि थाखाय खामानि मावो